जोङो जोंनि एपिसिसिनि गौरबदा आफादगिरिनि सिङाव जों थानानै बिथाङा जोंखौ बुंदों एसुर होदों दि बिटिसि ओनसोलाव मोनफ्रोमबो समस्थियाव 15थायावबो एमएलए खौ केन्डिडेट होगोन आरो जिखिनि एलायन्स जादोंबा जिखिनि एजेपि दङ ओमफ्राय जोंना अखिल गगैनि पार्टी दङ बिथांमोनजों एलायन्स जादोंनानै जिखिनि मोनसे मोननै हगारनो हागौ किन्तु आं मिथिनायाव बिटिसिनि 15थायाव 15थायावबो कंग्रेसआ केन्डिडेट होगोन आरो बिथांमोना जोंखौ खोथा होखादों आरो जोङो एबार जों मिथिनायाव जिखिनि बिटिसि ओनसोलाव केन्डिडेट होनायाव जों खमैयाव 8थानिफ्राय 7था जों देरहानो थांगासिनो दं मानोना थांनाय बिटिसि बिसायख'थियाव बिथांमोना जिखिनि बिपिएफ दोलोआ देरहादों 28था बाहाय मेक्सिमाम जोंनि कंग्रेसनि भटआ थांदों आरो लोगोसे जिखिनि बिजेपिआ माइनरिटि सायाव जिखिनि अत्याचार खालामदों ओमफ्राय बिनिजों लोगोसे बिजेपिखौ फोजोबस्रांनो थाखाय जोंनि बिटिसि ओनसोला बिपिएफनो भट होदोंमोन जाहाथे बिपिएफआबो बुंदोंमोन स्लगान होदोंमोन जे बिजेपि हाताव बिटिसि बासाव नाथाय बिजेपि हाताव बिटिसि बासाव होननानै भटखौ लाजोबनानै 28था एमसिएलए देरहाखांनानै दा बिथांमोना दा बिजेपिजों थांफिनदों बिजेपिजों सरकार दाहैदों बे खेथ्रआव दा जोंनि बिटिसि ओनसोलनि रायजोफोरा बोराबखांदों रागा जोंदों आरो ओंखायनो फैगौ एसेमब्लि बिसायख'थियाव गोबां जोंनि बिटिसि ओनसोलनि मानसिफोरानो कंग्रेसथिं फैनो नाजागासिनो आरो कंग्रेसखौ सापर्ट खालामनो थांगासिनो ओंखायनो जाहाथे बिजेपिखौ एबार आसामनिफ्राय होखारनो हायो आसाम सरकारनिफ्राय बोख्लायनो हायो बिनि टारगेट लानानै जों बयबो जोंनि लाइमोनफोरा बर' जा गुबुन गुबुन जाथिबाबो ज' जादों लोगोसे फैगौ बिसायख'थियाव जोङो 15थानि भितराव 7थानिफ्राय 8था जोङो देरहानो थांगासिनो दं सार खौरां बिजोङाव मोनसे सरसा जागासिनो जे इउपिपिएल हान्जाया एनडिएखौ नागार होननानै मोनसे सरसा जाबाय थादों बे बेलायाव इउपिपिएल कंग्रेस बा जिएसपि नोंथांमोना माबाफोर एलायन्स जानायनि माबाफोर बेफोरबायदि इंगित बा सावरायदों नामा बे लेभेलसिम आं जेबो बुंथ'नो हाया आं सासे डिस्ट्रिक्टनि आफादगिरिसो बिथांमोना बेसेबां रायलायदों रायलाया जेरै हाइकामान्डआ जुदि जोंखौ निर्देश होयो बा जोंखौ मिथिहोयो होमबासो जों बुंनो हागोन दा एलायन्स जानायनि खेथ्रआव आं जेबो दा बेखौ बुंनो हाया जाबाय एमजिएनरेगा आसनिखौ लानानै जोङो दिनै प्रेस मिट खालामनाय जादों आरो गथाय भारतआवनो दिनै डिस्ट्रिक्ट वाइजआव जोङो प्रेस मिट खालामगोन आरो जोङो सरकारनि एगेन्स्टआव जोङो दिनै बिसोर सोंखारिगोन मानोना कंग्रेसनि सरकार समावनो एनरेगा आसनिया जोनोम मोन्दोंमोन आरो दिनै बे एनरेगानि थ्रुयै गोबां दुखिया बा गोरिब न'खरफोरा दिनै सोलिनो हादोंमोन खारन बिथांमोना बोसोराव 100 दिन मिनिमाम 100 दिननि बारा मोनो 100 दिन मिनिमाम 100 दिन बिथांमोना मुजुरि मोनोमोन हाजिरा मोनोमोन खामानि मोनोमोन आरो बै बुस्थुखौ दिनै मदि सरकारा फोजोबनो थांगासिनो ओंखायनो जों बिथांमोननि एगेन्स्टआव जोङो दिनै प्रेस मिट खालामदों जाहाथे एनरेगानि मुंखौबो बिथांमोना सोलायनो नाजादों आरो लोगोसे जिखिनि 100 साननि जिखिनि माबामोन खामानि मोननो गोनां गेरेन्टिमोन बेखौबो दाननानै दिनै बिथांमोना 40% लांनानै दिनै बिथांमोना जाफुङै खालामनो नागिरदों आरो बे स्किमखौनो दिनै बिथांमोना फैलार खालामनो थाखाय सेस्था खालामदों जाहाथे बे कंग्रेसनि मोजां खामानिया मानसिफोरनि सिगाङाव दा थांथों आरो बे एमजिएनरेगाखौ फैलार देखायनानै बिथांमोना दिनै गावसिनि क्रेडिट लानो नागिरदों जाहाथे नाम सोलायनानै मा नाम होनदों बिबिजि रामजि नाम हिसाबै बिथांमोना एमजिएनरेगाखौ नाम सोलायनानै गावसोरनि क्रेडिटखौ गाव लानो नागिरदों खिन्थु बे एमजिएनरेगा स्किमा दिनै कंग्रेसनि दिनाव जोनोम जानायमोन आरो कंग्रेसनि दिनाव मोजां खामानिखौ बिथांमोना दोनखोमानानै दिनै फोजोबस्रांनो नागिरदों ओंखायनो जों प्रेस मिटखौ खुंदों जाहाथे जों सोंखायगोन जों सरकारखौ जाहाथे माब्लाबाबो जानो हाया बे खोथाया माब्लाबाबो जोंनि एमजिएनरेगाखौ बिथांमोना फोजोबस्रांनो दानांथों बेखिनिखाय जों प्रेस मिट दिनै लिंदों